Hai लोगोफोर गासैखौ बरसा देरहासार YouTube चेनेलनि जानानै बरायबाय आं नैबे समाव दङ फातेमाबाद साहा आबाद थिलियाव आं बेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव नैबे फेमास जायगा नारेंगुरी पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन नोंथांमोना नायगासिनो दं बरसा देरहासार YouTube चेनेल आं राकेश रामचियारी ज' लोगोफोर बारा गोबाव खालामला नैबे फातेमाबाद साहा आबादनि थिलिनिफ्राय नोंथांमोनखौ आङो नैबे नारेंगुरी पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन स' लोगोफोर थौ बिदिब्ला जों बारा गोबाव खालामला फाइनालि लोगोफोर नैबे समाव आङो नारेंगुरी पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआव आं मोनफैबाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे केमेरानि उनाव नुनो मोन्दों नैबे मानास नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कनि हाबलांग्रा थामहिनबा नैबे साइडजोंबो मानास नेशनेल पार्क बेवहाय एन्ट्रि जानो हायो नोंथांमोननि सिगाङाव नैबे नारेंगुरी पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिनो नागिरदों स' लोगोफोर बारा गोबाव सम खालामना बे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन फारि लोगोफोर नैबे समाव आङो नारेंगुरी पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआव हाबफैदों आंजों लोगोसे दङ मिथिंगा मोसाहारि बिथाङा हाय बुं बिथाङा आंजों लोगोसे दंफायो नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे समायना नुथाय बे नुथायखौ दिन्थिगासिनो स' लोगोफोर नैबे समाव आङो बोट ट्रिप बेवहाय नैबे नावजों दैयाव हान्थिनोबो हायो थामहिनबा इन्जय खालामनो हायो बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन
नोंथांमोननि सिगाङाव नैबे नारेंगुरि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ दिन्थिबाय निसय नोंथांमोना मोजां मोनदों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालाम आरो लोगोसेनो बेल आइकन बे बेल आइकनखौ दाबायना ला आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थायो स' लोगोफोर गासैखौबो फिन साबायखर बावनानै आंनि दिनैनि ब्लग्स भिडिअसखौ बेखिनियाव दोनथ'बाय माबाफोर डिटेल्स नांगौब्ला नैबे आंनि डिसक्रिपसनाव आं लिरना होगोन आरो लोगोसेनो कमेन्ट्स खालामना सोंहरजागोन स' लोगोफोर फिन गासैखौबो साबायखर बावनानै आंनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों गासैबो आसा थिदों मोजाङै दङ स' थेंक इउ